एगजाम होदां बायदिंलाय बन्द खालामनि आं र' हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आरोबाव फिन खेबसेबावहाय आंनि चेनेलावहाय आरो फरायहरलायबाय आसा खालामो लोगो नोंथांमोनाहाय आंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन माथो खालामो लोगोफोर टाइम पास बाबायबो बरिंबो मोनबाय गय जानोसै आं नै गयखौनो खाननोसै ज्राम जानोसैलाय आं सुनैबो गैया नामाहाय गयाबो सुनै गैया नामा सुनै गैयाबालाय बोरैहाय जानांगौ दे आं सुनै जाफायाबा बिजानुआ थैयानो सुनैयानो गैया गय लाबोग्राया सोरमोनथाय जानोसां जि गोबाव जाबायमोन आं गय जालायबोनो दा मोनानो दोनसै बेखौहाय दा मोनायाव जानोसै दा मोनायाव अमा बेदरनो सासे लोगोआ अमा बेदर लाबोदों अमा बेदर जायोबा गय जानो लुगैयो ओंखायनो बेखौ रेडि दोनखानोसै आं दा मोनानि थाखाय दोनखोमानांगौसो बेखौबो नङाबा जानो गथ'फ्रा खावजोबगोन खामानि मावनोसै ओमफ्राय रेस्ट लानोसै सिखारनोसै आरो मावफिननोसैलाय खामानि गैया उदै थाइसेखौथ' फोथांनांगोन निउ इयाराहाय मारै मारै थांखो लोगोफोर आंहाथ' गैया निउ इयारानो निउ इयारनिखौ बेन्ड खालामबावनोसै 7 तारिख दिनानो दाथ' नै दमासिबो फैगौ मागो एन्जय खालामदो लोगोफोर होमबा दा लोंनाङा सोरबाफोर जुदि लोगो नोंथांमोनहा एकाउन्ट्सनि खामानि जुदि सोलोंनो गोसो जादोंबा आरोना क'क्राझारावहाय कमेन्ट्स खालामना हो आंनि ब्लगावहाय ओमफ्राय नोंसिनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो हरनानै हो आरोना मानो होनबा एकाउन्ट्सनि खामानियाहाय माने एकाउन्ट्सनि खामानिया माने सोलोंनानै बेकार थानांगौ जाया आरोना इंगेज जानानै थानो हायो आरो मोजांबो गरम बोथोराव जाना गया बोरैबासिनो खर' मेगन लुबाय 3 months जाबाय गय जाया लोगो 3 months दिनसो जादों बे सासे लोगो जानो लाना फैयो फैसा मा ब्लग होनो मा बानायनो टाइमबो मोना बाहेरायावबो थांनो मोना ओंखायनो बेफोरखौनो होलाबायबाय आङो लोगोफोर नायनो गाज्रि मोननाङा